स्वादफोर मा मोखांजों मोखां नायलायबाय थाखोब्रा ना न'आव आयना नायबोआखै हा बेनिखायनो सासेया सासेनि मेगन फिथायाव नायलायगासिनो नामा गावनि महरखौ ओइ नों हाबैग्रोब्रा होद नोंसो हाबैग्रोलै ओइ थफिराम नोंसो गुन्दाराव लागोन ना नोंसो हाबैग्रोनांगौ दा होद नोंसो डाइरेक्टर दा नोंसो हाबैग्रोनांगौ आइला थफिराम आइला दालाय नों गुन्दा नङा नामाब्रा गुन्दा मानसिया लाजियाना होद मानो जादोंब्रा अमा राजा आं मान गोनां गुन्दासोलै देलै मान गोनां गुन्दा हाबैग्रोलाय होद आं लाजियोलै लाजिलु लाजिला खालामबाय थानायावनो गोबावसो खालामसिगोनलै नोंसोरो हाट आंनो गाज्रिना हरसैलै ओइ हेलेना एक्ट्रेस हाट स्वाद बमब्र एक्ट्रेस मानसिफोरखौ एसे सनमान लानानै गाज्रिब्रा आइ एक्ट्रेसनावलाय मा स्पेशल दङब्रा एसेबां मान होनानै लिंहरनांगौ हैद नोंखौ बुजायबाय थानो टाइम गैया आंहा ओइ थफिराम न' सिङाव हाबैग्रोदोब्रा साला अमा राजा नोंखौ लाजिनो रोंगौ होननानै मिथिथारामोन आं नोंबो लाजिलायो बा एक्ट्रेसखाय नामा याय अमा राजाखौ इसेबां दुरबल सानदोंना अमा राजाखौ इसेबां दुरबल सानदों औ दुरबल लोरबांखायसो लाजिदों नों नङाबालाय मानोथो नोंलाय थांग्रोआखै मानोथो न' सिङाव हाबैग्रोआखै नाय दरखार नैबे अमा राजाया लाजिनो है अमा राजाया गावसो गय फाथै होनानै बरायजानो लुगैयो मानोना आं डाइरेक्टर प्रडिउसार बायदिसिना जासिगोन नालाय बेनिखायनो आं हाबैग्रोआखैब्रा एक्ट्रेस जाखो मा जाखो आंबो डाइरेक्टरसोना डाइरेक्टरा एक्ट्रेसखौ लायाबा एक्ट्रेसआ बोरै एक्ट्रेस होननानै गावखौ सिनायथि होनो हानो ओमफ्राय एक्ट्रेसआनो गैयाब्ला आर्टिस्टआनो गैयाब्ला नोंलाय बोरै गावखौनो डाइरेक्टर होननानै सिनायथि होनो बेनिखायनो इग'खौ साइडआव दोनथ' अहंकारिखौ पकेटाव जोमनानै लाथ' थां हेलेनाखौ गाज्रि थां बारा गारनानै थांसैसो आं नोंसोरखौ देलै अमा राजा लाजिनांला आच्छा अमा राजाखौ लाजिदों सानमारदों नायदो अमा राजाखौ एबार हेलौ सोरबा दङ ना दङबा बायरायाव ओंखारबोलाय एसे बिराद आर्जेन्ट खोथा दङमोन हाबफै आइला है मा आइथेंल'लै बोरो खर'आलाय गोजौआव नायदावदोब्रा है मा एसे गोजौलै अमा राजा गोदनायाबो माथो उदनि बायदिथारलै ओमफ्रायलाय मानसियालाय मा फारौ जाग्राफोरनि ड्रेससो गानखोब्रा बुरबक एक्ट्रेस मानसिफोरालाय गासिबो ड्रेसखौ गानजायोब्रा प्लास्टिकनि थास' बिलाइनि फेनबाबो गानजायो आच्छा हेलेना मेडाम बहाबाफोर थांनो ओंखारदों नामाब्रा मेख्ला सादोर गानलायदों दिनै जेरावबो खामानि गैया बेनिखायनो न'आव ओरैनो थास्लायस्लाय आसामिस सङाव इन्सटाग्रामाव होनो रिल्स बानायगासिनो आं आच्छा पाक्का मेथाइया बायटिमा रिमपाक पिसारि आनि माहाक नामा ओहो बे नङा अब्ला जानमुर पासे एहेजार लड़ा आशे तथापि तुम्हार प्रेमत परू होनलायनायखौ नामा जिराय दे औलै माबा गावसोरा बर'फोरनि संफोरखौ प्रमटखौनो बारा खालामालै हारसाफोरनिखौल' खालामना होबाय थायोलै माबा हारसाफोरा एसे फेमास जाखाबाय ना जोंनि बर'निखौ नोंसोर जे एसे हागौ होंगो दोंगोसो ट्रेन्डिंआव लाबोनो नाजानांगौ लाबोथारा गावसोरा आरो माबा मोनसे खोथालै बे जोंनि बर'नि सेंग्रा सिख्लाफोरा आरो हेलेना मेडाम गाज्रि मोननाङा दै नंगौखौसो बुंदों आरो दै नंगौखौ बुंनाया मालाबा गोखा खोनागारोना थेवबो बुंनोसै आरो बर'नि सेंग्रा सिख्लाफोरा माने सिनायजानायफोरा नेपालि मेथाइ हारसा मेथाइ होनबाथाय आथिं थोंसे गोजौआव थिखोनानै जि मोसागोन बिसोरो थेवबो बर'निखौ ट्रेन्डिंआव मानो लाबोनो नाजायालै बर'निखौ होंगो दोंगो नों होलाय आं होलाय होबाय थादोब्रा नेपालिफोरालाय फेमासखा हारसाफोरालाय गावनि जायगायाव फेमासखा जोंनि बर'निखौसो एसे मालायफ्रा मोसानाय बायदि खालामनांगौब्रा मालायफ्रा मोसादोंब्रा जोंनिखौबो नुदों नामा हारसा एक्टर एक्ट्रेसफोरखौ बर' सङाव रिल्स बानायनाय नेपालि एक्टर एक्ट्रेसफोरखौ बर' सङाव मोसालाबायनाय नुवाना जोंनि बर'फोरखौसो नुयोलै बर'फोरखौसो नाथाय गासिबो मेथाइखौ रेसपेक्ट होनांगौ आं मानियो बिदि होननानै बर'खौबो लांफानांगौब्रा लोगो गावस्रा बर'फोरखौ होंगो दोंगो रिल्सखौनो बानायालै दे जिरायदो आरो मानोबा फैदोंमोन आं हले थोंजों थांजोंसो बुंखागोनलै हेलेना मेडाम नोंखौ एक्ट्रेस नांगौ जादों आंनि फिल्माव मा फिल्म आरो फिल्मनि काहानियालाय माबायदि माबा हेलेना मेडाम फिल्मनि काहानिया ओरैबायदि जागोन एक्टर आरो एक्ट्रेस सानैजों बेरायनो थांदों दुर्गा फुजा नायनो थांदों बे दुर्गा फुजा नायनो थांनायाव गामिनि सेंग्राफोरा नुनानै नोंसोरखौ होसोदों हमदों बुदों मिथिं खुंदों बेनि उनाव हाबा जाहोदों फैजोबबाय ओमफ्राय आंनि रलालाय मा जागोन ब्रा नोंनि रलाथ' एक्टर एक्ट्रेसखौ हमनानै बुनायब्रा नों गुन्दा नङा होमबा हमनानै हाबा होनायब्रा बिसोरखौ आं एक्ट्रेस मानसियालाय मानो बुजानांगौ जाखो बुजाया आङो काहानिखौ फसायाखै आं
आरे काहानिया सिम्पोल नाथाय बे सिङाव जोबोद समाजारि खोथा हाबनानै थागोन आरो मिथिबाय बे समाजारि खोथाखौ जों रायजोफोरनि सिगाङाव मेसेज होनाय बायदि माने मेसेज होगोन आरो फिल्मनि गेजेरजों मिथिबाय दालाय सेंग्रा सिख्लाफोरखौ हमनानै दुर्गा फुजा कालि फुजायावनो ना फुजाफोराव बेरायनायफोरखौ हमनानै हाबा होआ उन्दै उन्दै गथ'फोरखौनो हा गोसथोलायदों थोलायगोन बेखौ मिन्थियालासेनो ज' बेरायलायनाय नुबानो खि हमनानै हाबा होनाया बे जोंनि समाजाव खना खना जायगा लाना जायगा सोलिदोंना बेफोरखौ फिल्माव बानायगोनब्रा हेलेना मेडाम दा नोंसो मा होनो जागोन दे आं साननैसोनि उनाव खबर हरगोन बेनिफ्रायलाय एक्टरालाय सोर जागोन एक्टरा उनाव खोन्थासिगोन नामा नाथाय नैबे गुन्दा दै नैबे गुन्दा औ आं गुन्दा बिदिब्ला हेलेना मेडाम फिल्माव एक्ट्रेस जानो गोसो गैया होमबा आंनि फिल्माव आं दा जेबो बुंनो हाथ'ला आं साननैसो सानबावनोसै बिनि उनाव खबर हरनोसै बिदिबालाय ओइ अमा राजा हेलेनाखौ एक्ट्रेस मोनमारगोन ना मोनमाराब्रा बेनोथ'लाय माथो साननैसोनि उनावसो खबर हरगोन होनबाय खबरखौबा एक्ट्रेस जागोनखौ हरगोन ना जायाखौ हरगोनथाय नै सासेयाबो माथो ना बोननानैसो दं ओइ बम्र जाबायना खामानिया माथो बुंनो आरो आं मिथिखागौमोन आं 100% मिथिखागौमन हेलेनाया नोंसोरनि फिल्माव एक्ट्रेस गाग्रा ओइ बिदि नङा उनाव खबर हरगोन होननानै बुंदों माने उनावहाय खबर हरगोन होननानै बुंदों आरोलै साननैसोनि उनाव ओइ स्वादफोर खोनासं गावनि जानानैबाबो आं नोंसोरखौ फोरोंनोसै जाय खामानिनि थाखाय सोरखौबा रिक्वेस्ट खालामनो थांदों बा खावलायनो थांदों बे मानसिया साननैसोनि उनाव खबर हरफिनगोन होननानै बुंदोंबाथाय साननानै लाखादो बे मानसिया नोंसोरनि खामानियाव जेबो इन्टारेस्ट गैया होननानै जेरै आरे थफि भाइ जाय खामानिखौ नों मालाबाफोर आंखौ मावनो होफैगोन बा आंनि आइथिं हमफैगोन नोंनि आइथिंखौलाय मानो हमनांगौ जाखांलाय ओइ बुरबाव बिना फैसायावनो आं नोंखौ फोरोंदों खोनासं नों जुदि मालाबाफोर आंखौ गुरैयै खावलायफैयोब्ला आंनि खाथियाव आरज गाबफैयोब्ला बे खामानिखौ आङो मोजां नुदोंब्ला मुलाम्फा जागोनब्ला बे खामानियाव बा आं इन्टारेस्टिं मोनदोंब्ला आं सिगांथिं नायला उनथिं नायला आगदाथिं नायला आगसिथिं नायला लोगो आं औ मावगोन होननानै बुंखागोनब्रा आङो साननैसोनि उनाव खबर लाफिन बा साननैसोनि उनाव खबर हरगोन होननानै बुंफिनाब्रा खोथाया नंमारगौलै जाय खामानिखौ आं बिराद इन्टारेस्टिं मोनमारो बे खामानिखौ आं लोगो मावगोन बायदि जाखायो आरो मावखायोबो आङो गैला हेलेनाया नोंसोरनि फिल्माव हाबा मिथिबाय होद बिदिबालाय बेलेग एक्ट्रेसखौ नायनोसै नामा मा खालामबाय थालै ओरैनोबा गोदान एक्ट्रेसफोर ना उजायनायफोरबायदि ना उजान जानायफोरबायदि एकदमबारे दावखोलाबोगासिनो माथो सानै साथामसो बिसोरखौ खबर लायदां नंगौथ' आरो अमा राजा सानैसो सिख्लाफोर दासान्दि एकदमबारे सोलिफुगासिनो माथो आं होनखाबाय दा एक्ट्रेसआनो सब रलनि थाखाय पारफेक्ट जाया मिथिबाय आरो जाला मालाफोरखौ दाबुंलाय आंनि सिगाङाव है फिसाफोर गाखोफैदो थांनोसै हाबांनि जिउ जारिमिन जि मोजां खोनाबाय अमा राजा बानायमारसिगोन आंनि जिउ जारिमिनखौ एक्टर एक्ट्रेसआ जायखौनो लाथोंहाय जेबो अरजाया आंनि फिल्मखौ बानायबानो जाबाय आंनि जिउ जारिमिनखौ देखायबानो जाबाय माखौ एसेबां मिनिबाय थादोंलै ओंखाम उखैदोंमोनलै आलै मा जाखो फिसा आलै ओंखाम उखैबायलै थां खुरना जायो थां आंलाय मानो ओंखाम खुरना जानांगौब्रा बिमा थानायावलाय बिमायाल' गासिबो खामानिखौ मावनांगौ नामा बिमायाल' गासिबो खामानिखौ मावथारनांगौ नों मावनानै लानो रोङा उन्दैनिफ्रायनो बामबाय खिनाय हासुदै सुबोबाय आरो दाबो ओंखाम खुरना जाहोबाय थानांगौ ओंखाम नांगौ होनदों गावबागाव ओंखाम खुरना जानो मा जाबाय बिमा नागिरबाय थानाङा ओंखाम खुरना होबा आबैनो खोन्थागोन आं थां खोन्थाय थां आबैखौनो मानसि नाखै ओंखाम खुरना होनो आइ हापां थांलाय थख' सोर फैदों नायलाय थां आं आइ हापां माथो सोमस्रिसो फै जिराय फै दिनै आं जोबोर खुसिखा हापां आंनि हौवाखौ रायनानै जोबोद खुसि जादोंना नों माने आं बुजियासै सोमस्रि आइ हापां नों मानो आंनि हौवाखौ रायनांगौ दहय आंलाय माला रायखो सन्थलाखौलाय नोंना मेलेमा मोजां नंला बादाम जाग्रा खालामदों नोङो हापां नंगौलाय बादाम जानो लुगैसोदों आंबो आइ थख' सिरि थानां हापां खुगाखौ मोनदों होननानै मानो मोननै मोनथाम बाहायनाय बायदि बाहायो आंनि हौवा सन्थलाखौलाय मानो रायनांगौ आयु आंलाय माला रायखोसै दहाय लामायाव लोगो मोननानै जौ फाग्ला होननानै जौ लोङै थां होननानै बुंनाया सोरमोन आंनि हौवाया जाम्बा जानो हागौ भोला भाला जानो हागौ नाथाय जोबोद मोजां मिथिबाय आंनि थाखाय बेनो सना बेनो खैला बेनो हिरा बिदि होननानै नों आंनि हौवाखौ रायनाङाथ' नोङो आयु आङो ओरैनोल'सो एसेल' होनथारदोंमोन जुमाय लोंबाय थायो नालाय दिनैनिफ्राय जेबो बुंनांला खुगाखौ दङ होनदों होननानै जेराव मेरावनो फुवारना होनाङा नों खुगाखौ आइ सोमस्रि मा होनदोंहाय नोङो आं नंगौखौनो बुंदों खुगायानो बाराद्रायथार नोंना नंगौ खोथाखौ बुंबा खुगाया बारा जाखायो दा
जेब्लाबो नोंल' सैथो खोथाखौ बुङो नामा? औ नैबे हाफाङा जेब्लाबो सैथो खोथाखौल' बुङो। हाफां नों गावखौनो सैथो होननानै सानबाय था। थेवबो नों आंनि हौवाखौ दिनैनिफ्राय दाराय। नों गावनि हौवा नारजि बुदांखौनो रायनानै ला। बे आंनि गोसो, आंनि हौवाखौ रायगोन बुगोन आंनि गोसो। नोंलाय सोर? हा? नोंलाय सोर? नोंनि खोथाखौ मानो लानो आं? बे हाफां आंखौ सिनायाखै? आं सोमस्रि। दैब'बारिखौलाय मानो होनासै? सोमस्रि दैब'बारि होननानै बुंना एसे एसेयावनो गाबग्रा। ओइ हाफां हामालै। हे आफा मोजांसो नुदों, नांलायथों एसे नांलायथों। हाफां मा आखल बे? न'आव फैनाय मानसिखौ बिदि रायो नामा? आं रायाखै माथो नारजि बुदां, बेसो आंखौ रायफैग्रोदों। आइ नारजि बुदां, नोंनि हिन्जावखौ मोजाङै सामलायनोबा सामलाय, खुगाया बाराथारबायना। गाज्रि दामोनसै, आं बेनि जानानै निमाहा बिबाय। आयु मा होनखो नों नारजि बुदां? नों सोमस्रिनि फारसेसो जाबावबाय। हा? जायखिजाया दिनैनिफ्राय नोङो आंनि हौवाखौ दारायसै, मिथिबाय हाफां? नारजि बुदां नङा नोङो, नारजि बुदांनि खसाब गाननासो फैदों खोमा। सोर नोङो? हा? सोर नों? थोद मा गोदाव सोराव बुंलाबायोब्रा हाफां। मोनायै खोन्थागोन ना? सोर नोङो? हा? सोर नों? नोंथ' नारजि बुदां नंथ्राय। ओइ मा जालायखोब्रा नोंलाय हाफां? नों जुदि नारजि बुदां मोनबा नोङो सोमस्रिनाव मानो निमाहा बिनांगौ? सोमस्रिजों मानो मोजां रायलायनांगौ दं? हा? ओइ जाम्बि, न'आव फैनाय मानसिखौ रायनानै हरनो हामालै। बिदि होननानै नोङो दुश्मनफोरखौबो सुथुरफोरखौबो नों बेबायदिनो गोदै गोदै रायलायहरगोन नामा? बेलेगखौ बादो, सोमसियाथ' सुथुर नङाना। मिन्थिबाय, सब खोथा बुजिजोब्बाय आं। दसेनो मा खोथा बुजिब्रबखो नोंलाय? दाहाय नांलायगोन। अमा राजा फन हरदों आंनो। हेलौ अमा राजा? है एक्ट्रेसा सासेल' नामा? बे हेलेनाखौ मोनाखै, बेलेग सिख्लाखौ नायहैथां ना, बेलेग एक्ट्रेसफोरखौ। एफा बुरजा एक्ट्रेस दङ, बिसोरखौ नायहैथां ना। लिपिकायालाय? लिपिकाखौ सोंहैथां। दे माबार खालाम, गाबोननिफ्रायनो शुटिंआ स्टार्ट खालाम। ओइ बहा थांनो नायदों नारजि बुदां? साहा लोंहैनोसै जोंहा। आरे नारजि बुदां, नोंजों नांलायनाया जोबाखै होनबायना? नांलायनायबा आद्रा थायो नामालै? थोद नारजि बुदां, नोंजों नांलायनाया जोबाखै, नांलायनायासो गारगोन आं। साला नोङो सोमस्रिनिसो लोगो बावना, मालाय हौवानि हिनजावजोंसो लोगो बावना नोङो। ना गोसोसो थोखुमाबाय बे सोमस्रिखौ? है बादो, रागा जोंबा मानसिया खामानि मावनो हाया, रागा जोंबा लससो जायो। दा आं रागा जोंगोन, आंनिनो लस जागोन, एनार्जिबो थांगारगोन। आं दा डायलगखौनो लिरहैनोसैहाय। ओंखाम संबाय थाला आङो। जाय संना जायो जाथोंसै, आंहा फिल्मनि डायलग लिरहैनांगौ।